मोनहानि न' बेरायनो माबा फैदों आङो नै दहाय फैदों आरो ना बे जोंहानि आदैनि फिसाजो आरो बेरायनो फैदों बिसिनावहाय इउटुब चेनेल खुलिनो नागिरदों दे रोंथ'वाखैनो आरो ना बयबो नाय दे आब'नि चेनेलखौबो थेवबा नाय दे लोगोफोर आंनि चेनेलखौबो बयबो साबसक्राइब खालामना हो नायगोन दे सालाय सानैबो सानैजों मोसालाय दै दं नामा दै दं नामा लोगोफोरनो खोन्था दे दे मोसाथां दिया दे मोसायो र' मा जादों नोंस्रा लेसु लिचु जादों आरो थेरे मेरे जादों माबावबायसो हनै नोंखौ मुमिया जा मावथिखाहाय मासे मावखायो मासे मावखायोथ' आरो अफिसाव थांना फैबाबो आरो खामानि मावबावो आरो नोङो ना ओरैनो थायोबाथ' मोनोना नोङो बेनोथ' ओरैनो थानोथ' मोनो आख' बाथरुम बानायदों नै मालाय गुमैया जि थायखादों मा मा दं मोनजोबखायो आरो नै मालाय आब'आ मा बानायनो नागिरदों रुटि आब'नि दखानाव बयबो जाफैदे राजकर माबा खाथियावहाय मा होनो आब' राजगर मा ओइ जोंना माबाया मा कमतापुर खाथियाव नै लामा खाथियावनो आरोना राजकर हाथाय थांग्रा खाथियावनो बयबो फैना माबानि दिल्लीनि अर्डार दं नै इयो ना दा बानायगासिनो दं दे बानायबाय था होमबा